बिस्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिस्वनाथ हालामनि सिङाव थानाय सान्थिपुर गामिनि गेवलां फोथाराव इन्टारनेशनेल वमेन्स डे सेलेब्रेसन खुंनाय जादों। बर' फरायसा आफादनि जिल्लानि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना दिनैनि बे इन्टारनेशनेल वमेन्स डे बे हाबाफारियाव बाहागो लादों। लोगोसे सेन्ट्रेल मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां सोमावसार बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादों। गुबुन गुबुन गामिनि माइनाव बिथांमोना बाहागो लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामदों। गोबां मेहेरगोनां खालामदों। आरो जोंनि माखासे आलासि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों आरो दिनैनि नैबे हाबाफारियाव जोङो सासे बे समाव बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं हेलेना आरो गायदे बिथांमोननि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावदों। जाहाथे बिथांमोननि जिउ सि आत्माया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो। बिथाङानो जादों फबनानै होगोन।